YouTube channel आपको वेलकम दा आङो दोंसे गान खननायदों बे आं खननो नागिरनाय गानखौ नोंसोर मोजां मोनो ना गाज्रि मोनो बे नोंसिनि खोथासै आङो दाउलायखानो जानला मानला दाउला बायदि आङो गान खनलांनो सानदों आं खनगोन आरो खनगोन आरो खनगोन लेट्स गो Hello everyone! Kalian bukan bersama Kantika!
आइदै बोसोरखौ गोदान बोसोरखौ